मानसिनि जिउआव बिदाया स्कुल लाइफ, कलेज लाइफ, इउनिभार्सिटि लाइफ बिदियावथ' जों जाबोनाय नुयो आरो हाबा जायोबा मोनसे टेम्परारि बिदाय बेखौबो नुयो। दा आंनि बेलायावबो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान रुजुननानै खामानि मावनायनि उनाव हयथ' आजिराखौ सानसे मोनखानांगौमोन। दा बे हिसाबैनो थांनाय 12 फेब्रुवारि तारिखआव तामुलपुराव आनुষ্ঠাनिक भाबै आंखौ आजिरा होनाय जादों। दा बैखालि आजिरा मोननायखौ आं फार्स्ट फेसबुकआवनो मोनदोंमोन। आं हरसे उन्दुलांनो हायाखै। फारसेथिं गोजोननाय, फारसेथिं दुखु मोननाय। बेसेबां गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान रुजुननानै खामानि मावनायनि उनाव नोङो मावथ'नो मोननाय नंला होननायखौ आं हयथ' सयज' खालामनो हायाखैमोन। दा बे हिसाबैनो ओंखामबो जानो हायाखै आं साननैसो न'आव। बेबायदि मोनसे अबस्था आंनियाव हयथ' फैदोंमोन। दा जिखियानो जाया बास्तबखौथ' बयबो ग्रहन खालामनांगोन। दिनै नङा गाबोन आजिराखौ मोनखानांगौमोन। दा बे हिसाबैनो दिनै मोनबाय। दा जियानो जा दिनै नोंथांमोनाबो आंखौ गोसो गुदुङैनो बिदायखौनो होबाय, आं बिदि सानना लाबाय। दा इमसनेल हयथ' दिनै बोथोरा बेबायदि इसेबां नङा, खिन्थु सम आरो थासारियाव बै समाव जोंबो एसे इमसनेल जादोंमोन। दा जिखियानो जाया मानो बे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनो बिराद गिदिर कनसेप्टखा आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कर्स, बे कर्सआ हारसिंनो बे खारबाय थायो, बेखौ रावबो हमथानो हाया। मालाबा जों सानफ्लाङो आं गैयाबा आफादा लोरबां जागोन नामा। बड'फानि रुंसारि जानाय समावबो जों बेखौनो सानदोंमोन, बे बड'फानि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोर लांबावगोन, जोंनियाव साननाय फैदोंमोन। बिनि उनाव बे एबसुआ सोलिदों। बिनि उनाव जोहोलाव सम्रा बसुमतारीया जेब्ला गावथारजाबाय, बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोर दैदेनबावनो बे गिनाया फैदोंमोन। नाथाय इउ.जि. ब्रह्मआ बिबान लानानै बिराद मोजाङै बेखौ दैदेनलांदोंमोन। इउ.जि. ब्रह्मआ जेब्ला आजिरा मोनदोंमोन, बे रबिराम नार्जारिया बिराद मोजां बोसोरब्रै दैदेनदोंमोन। रबिराम नार्जारि उनाव थांनायनि उनावबो जों गोबाङानो सानदोंमोन एबसुआ लोरबां जासिगोन होननानै। नाथाय रोंगोरा नार्जारि बिथाङाबो आरो 4 बोसोर बिराद मोजाङै माखासे मिसन लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदोंमोन। दा बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बयनिख्रुइबो गोलावसिन आफादगिरिनि बिबान रुजुननाय प्रमद बर'आ जेब्ला थेलामारायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ रुजुनबाय, अनेकानो अनेक खोथा बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा हयथ' लोरबां जासिगोन नामा बे साननाया। नाथाय आं बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बा बर'नि जातीयताबादि आफाद हिसाबै खामानि मावबोनायाव प्रमद बर'नि बिहोमाया बियो सनानि हांखोजों लिरजागोन बियो। आरो बिथाङा जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मर लिबारेलाइजेसन आरो बयनिख्रुइबो खाथियाव लाबोदोंमोन, हार्ट टु हार्ट कानेक्ट खालामनाय मोनसे थासारिखौ बिथाङा लाबोनो हादोंमोन। मोनसे सम दंमोन रोंगोरा नार्जारिनिसिम दख'रानि आफादगिरिया मिरुनि आफादगिरिजों डाइरेक्ट कानेक्ट जानो हानाय थासारि गैयामोन। बिनि सिगाङाव रबिराम नार्जारिनि दिनावथ' सोरबा दालाय आफादनि दख'रा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिबा डाइरेक्टलि सेन्ट्रेलनि आफादगिरिजों गाहाय नेहाथारिजों डाइरेक्ट लिंक जानो हायामोन। सोरबा मेडिएटर जानानैसो लोगो हमहैनो हायोमोन। नाथाय जि समनिफ्राय प्रमद बर'आ आफादगिरि जाबाय, इउनिटनियाबो डाइरेक्ट लिंहरनो हायो, गामि जौगा आफादनियाबो डाइरेक्ट रायज्लायहरनो हायो, बेबायदि मोनसे थासारि फैदोंमोन। आरो बे जाबाय डाइनेमिक बुहुमाव सोलायबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे आखुथाय, जों बेखौ नुदों। आरो प्रमद बर'आ बे एबसुखौ बे लेभेलसिम लाबोनानै दिनै दोनफैबाय। दा बेखौ दैदेनलांनांगौआ जों साफ्रोमबोनि बिबान, जों बेखौ रुजुननांगोन। दिनै दिपेन बर'आ बे गिदिरथार बिबानखौ दिनै मोनदों। जों रावबो साननो नाङा जे दिपेन बर'आ बेखौ दैदेननो हानाय नङा। दिपेन बर'आबो हयथ' प्रमद बर'निख्रुइ साबसिनबो दैदेननो हानाय हयथ' बे गोहोआ बिथांनियाव दङ, जों बयबो नुदों। डाइनेमिक सासे लिडार, यं एनार्जेटिक सासे लिडार, जों दिनै बेखौ नुदों। जोंनि साननाय बियो। दा बेखायनो आं खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनो मोनसे कनसेप्टखा, गावनो मोनसे कर्स बियो। गावनि कर्सजों बियो खारबाय थायो। सम आरो खाबु मोनोबा बियो गावनि जि आखुथाय बेखौ दिन्थिनानै बे जे मावनांगौ बेखौ मावलांबाय थायो। बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। आरो बेबायदि आफादनि आंबो गोबां बिबान आं बेयाव रुजुनबोदों। पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि 2005 सनाव, बिनि उनाव आं 2 बोसोर बेखौ मावदों। बिनि उनाव 4 बोसोर सेक्रेटारि आं जादों। बिनि उनाव एडुकेसन सेक्रेटारि आं जादों। बिनि उनाव आं जेनेरेल सेक्रेटारि जादों। बिनि उनाव आङो 6 बोसोर
आङो भाइस प्रेसिडेन्ट जादों। दा आं बेयाव आंनि मोनसे एक्सपिरियेन्स आं ससियेल साइन्सनि स्टुडेन्ट, खिन्थु ससियेल साइन्सआव आं जेरैबायदि थियरिटिकेलि बेयाव फरायनो मोन्दोंमोन, नाथाय प्रेक्टिकेलि आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै बांसिन बाथ्राखौ बेयाव बुजिफैदों, मानसिनि हार्टखौ बेयाव मोनफैदों, मानसिनि जेंनाखौ बेयाव बुजिफैदों। जेंना सुस्राङाबा मानसिया माबायदि खुद्रियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानसिफ्रा बेसेबां लुबैयो, बे बाथ्राखौ आं बेयाव बुजिफैदों। आरो बियो जाबाय आसल ससियेल साइन्सनि, आं बे माने समाज बिगियानखौ बेयावसो मिन्थिफैदों एबसु मावनायनि उनावसो, जायनि थाखाय एसेबां गोलाव एबसुआव जों थानो गोनां जादों, बेनि पार्ट जादों जोङो। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादाव आं बिबान रुजुनो मोननाया आंनि थाखाय आं खाफाल मोजांखौनो आं होनगोन, भाग्यबान आं होननांगोन। आरो बे एबसुखौ मावनो थाखाय आं गोबां जिनिस बेयाव एंगारबोदों। इउनिभार्सिटिनि साख्रि आं गारदों, कलेजनि साख्रि आं बेसिम मावनो मोनदों जे आं नायदों जोङो बर' हारिनि जेंनानि पार्ट जादों, आरो जायनि थाखाय आं दासिमबो ओंखारनो हायाखै आरो दाबो ओंखारनांगौनि जेबो बाथ्रा गैया। अरायसम जों एबसुजोंनो थागोन, अरायसम बर' हारिनि पार्ट जानानै जों खामानि मावलांगोन जेब्लासिम जों थागोन। आं बे बाथ्राखौ दिनै बुंदों। दा जेखियानो जाया मानो दिनै जों बयबो मिन्थिगौ बड'लेण्ड सोमावसारनायनि बेयो गोथार मोनसे सान। 2 मार्चआ दिनै बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै सारा आसामाव बिसेसकरि BTR ओनसोलाव बाइक रेलि दिनै लादों, साइकेल रेलि दिनै लादों। आरो बेजोंनो थांनाय 27 जानुवारि 1 तारिखआव गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, सोमावसारारि हान्जा आरो माखासे आफादफोरनि गेजेराव जालांनाय जि गोरोबथा, बे गोरोबथाखौ दिनै बरायनाय जादों। बेखौनो सामलायबाय थानाय जिल्ला आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कर्नेल एस दैमारि, बे हाबाफारियाव जों दङ UPPLनि CWC सासे मेम्बार जों दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आगुनि सासे नेहाथारि बिथाङा नेरखां खाख्लारि मानगोनां बिथां, जोंनि गेजेराव लोगो मनमोहन बर' मानगोनां बिथाङा दङ, जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि लहित बर' मानगोनां बिथां दङ, आरो जिल्ला आफादनि आंनि मावथिफोरा लोगो नोंथांमोन। आरो दिनैनि बाइक रेलियाव बाहागो लाफैनो हानाय मोनफ्रोमबो दखरा आफादनि भेरगाव साब डिभिजननि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आंनि अनजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि लोगो नोंथांमोन, फरायसा लोगो नोंथांमोन, जौसां फारसे जिरायनो हानाय, आंजों सफैफानो हानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि वीरेन्द्र स्वर्गियारि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि राजेश बसुमतारीजों लोगोसे सासे नेहाथारि मानगोनां बिथाङाबो दङ, बानजाय आफादनि मासिगिरि लिंथुमगिरि मानगोनां बिथांमोना दङ, आरो भेरगाव ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन। आं बे समाव गोजोन बेलासि समनि आंनि गाहाम हामलायनाय, मोजां मोननाय आं बेखौ जासिहरबाय। BTRआ जोंनि बर' हारिनि दिनै दिग्दर्शन हिसाबै जोंनि गेजेराव फैदों। थांनाय मोननै जि एकर्ड जालांनाय BSc आरो BTC, बैफोराव जाय दफाफोरखौ जों मोनाखैमोन, जाय दाबिफोरखौ जोङो मोनफुंनो हायाखैमोन, बे दाबिखौ जों दाखालि 27 तारिखआव जालांनाय BTRनि जे गोरोबथा, बेनि गेजेरजों जों मोननो हादों। आरो बे BTRखौनो आबुं जाफुंसार जाहोनांगौ जायोबा फैगौ समाव दैदेनगिरिफ्रा खिन्थु जोंनि जानांगोन। आरो जोंनि जानांगौनि कारना बेनो जे बेखायनो बै दफाफोरखौ जोङो मावफुंजोबनो हानांगोन। भारत सरकार, आसाम सरकारनिफ्राय दिनै एकर्डआसो जादों, नाथाय दफाफोरखौ मावफुंनानै लानो हायाबा, इमप्लिमेन्ट खालामनानै लानो हायाबा बे जेरै दं बिदिनो थागोन। दा बेनि थाखायनो गिदिरथार बाथ्राया जादों जों बे दफाफोरखौ मावफुंनानै लानायनि थाखाय जों दिनै थासारि मोनसे दानो हानांगोन। गोबां जिनिस बेजों फैदों जों बयबो मिन्थिगौ। सिगाङाव DCSPनियाव जिखिनि पावारखौ जों बाहायनो हायामोन, जों दिनै बेखौ बाहायनो हासिगोन। जों दिनै बे BTRनि गेजेरजों बेखौ मोनफुंनो हादों। BTRनि गेजेरजों जोङो गोबां इनस्टिट्युटफोरखौ मोननो हाबाय, गंब्रै गंबासो इउनिभार्सिटिखौनो जों मोनबाय, आरो उदालगुरियावबो जोङो बे इनस्टिट्युटफोरखौ जों बेयाव गायसनना लानायनि माखासे खाबुखौ जों दिनै मोननो हाबाय। दा जोङो दिनै बेखौनो नुदों, बेजों बर'नि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो हासिगोन। आरो जों दिनै बेखौल' नायदों, बिश्वासनि भेटिजों गायसनजानाय मोनसे जोंनो खुंथाय नांगोन। बिश्वासनि गेजेरजों जों बेवहाय रायजो जानो हानाय, सोद्रोम मोनसे थासारिनि गेजेरजों रायजो जानो हानायनि मोनसे थासारिखौ जों सृष्टि खालामनानै लानो हानांगोन। आरो जायखौ जोङो बे BTR एरेन्जमेन्टनि गेजेरजों जों मोनफुंनो हासिगोन। दिनै प्रमद बर'आ UPPLनि दैदेनगिरि जानाय लोगो लोगो, बिबानखौ रुजुनाय लोगो लोगो गोबां नैबे BTR ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनै बर'फोरजों सिथाबदों। कारना मा? गोरों मानसि नांगौ, सोद्रोम मानसि नांगौ, जाय सुबुंनियाव गाज्रि साननाय गैया, जाय सुबुङा गुबुन हारिखौ लानानै
सम माने स्रें स्रें रायजो जानायनि बाथ्रा साननो हायो जाय सुबुङा गोरोंनि बाथ्रा रायलायो गियाननि बाथ्रा रायलायो सोरांनि बाथ्रा रायलायो दिनै बिथाङा फैनाय लोगो लोगो गुबुन हारिफ्रा लोब लोब दिनै इउपिपिएलआव हाबफैदों बिनि कारना जाबाय बियो जास्ट बिटिआरनि थाखाय नङा बै सुबुंखौ नायदों दा नाथाय जाय बिथांमोना दिनै 15 बोसोर सासन खालामलांबाय खिन्थु बे 15 बोसोराव मा होदों जोंनि गेजेराव माखासे बिस सोनानै होदों गावबा गावनि गेजेराव सुथुर सानफ्रामबो दैदेनगिरिखौ बदनामनि बाहेरा बदनामल' नागिरबाय थायो गोदान जेबो गैया सोलोंनांगौ जेबो गैया दा गुबुन हारिया माखौ लानानै थांगोन थाखा फैसायानो सब नंजोबा दा थाखा फैसा राननानै बिराद दिन नों मानसिनि अन्तरखौ जय खालामनो हाया मानसिनि गोसोखौ जय खालामनो हाया मानसिनि गोसोखौ जय खालामनांगौ जायोबा माखासे बाथ्राजों हायो माखासे गियान होनानै हायो माखासे मोजां खोथा बुंनानै हायो अनलायनायनि गेजेरजों मर्यादा होनायनि गेजेरजों रेसपेक्ट खालामनाय सन्मान खालामनायनि गेजेरजोंसो जों बिथांमोनखौ मोनो आरो बे थासारिया दिनै जोंनि गेजेराव फैदों दा बेखायनो बे बिटिआर होननाय जि मोनसे ओनसोल बे ओनसोला दिनै सिगांनि बिटिएडि बादि नंला जिल्लायाव गैला बियो मोनसे रिजियन जासिगोन बियो जेरैबायदि नर्थ इस्टखौ जों मोनसे रिजियन होनो मोनसे बिराद गिदिर ओनसोल बियो गोबां जिल्लाया बिनि सिङाव थागोन आरो दिनै बे जोंनि गेजेराव फैबाय दा जों बेखौनो दिनै बरायनो खाबु लादों दिनै 2 मार्चआव उदालगुरि जिल्लायाव दा बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे एकर्ड बिराद गिदिर मोनसे एरेन्जमेन्ट दा बेखौ फेहेरनांगौआ बेखौ जोथोन लानांगौआ बेखौ माने बुहुमावनो जोङो दिनै मोजां मोनसे दे बियो मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय बेखौ जोङो मावफुंनांगौआ जों साफ्रोमबोनि बिबान दा जाय दिनै फरायसा लोगो नोंथांमोना एबसु नोंथांमोना फाइखि नोंथांमोना दिनै बाइक रेलियाव बाहागो लानानै आबुं जाफुंसार जाहोबाय आं बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला आरो आंनि फारसेनिफ्राय आं बे समाव साबायखर बावदों आरो नोंथांमोनानो बेखौ मावफुंनांगोन आरो नङाबा बेखौ रावबो मावफुंनाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादना बयनिख्रुइ देरसिन बिबाना दिनै दङ कारना मोनथामल' बाथ्रा एक नम्बरा जाबाय स्ट्रागल दाबो जोबाखै बियो जेंनाया दाबो जोबाखै संग्रामा दाबो जोबाखै दा बे संग्रामनिनो मोनसे पार्ट बे बिटिआर जोंनो होथ'दोंसो जोंनि आसल दाबिया बड'लेण्डसो आरो बे बड'लेण्डखौ दिनै नङा गाबोन जों मोनफुंखागोन हिमन्त बिश्वआ जेब्ला बे बिटिआरखौ लानानै रायलायदोंमोन द्राफ्ट बानायदोंमोन होमबा मोनसे खोथा बिथाङा बुंदों बे बिटिआर ओनसोला बिटिएडि ओनसोलाथ' मोनसे स्टेटआनो जाखाबाय माथो बहाय होननानै आसामाव जि गैया बेनो गासिबो दंजोबसै माथो बेयाव होननानै दा बेथ' गमामायै नंमारगौ दा जोंहा नैबे बिटिआर बे गासिबो इमप्लिमेन्ट खालामना लानो हायोबा आसामाव बे गोबां जिनिसा जोंनि बिटिआर ओनसोलाव फैसिगोन आरो दा बेखौ हिमन्त बिश्वआ हमनो हादों दा नोंथांमोनखौ हमथानो हानायनि खुनु बाथ्रा गैला समाल'सो नेगासिनो दङ जे नोंथांमोना दिनै नङा गाबोन स्टेटआनो जासिगोन सेड' स्टेट होननानै बिथाङा डिक्लार होदों दा बियो आं बेखायनो खावलायदों स्ट्रागला दाबो दङ संग्रामा दाबो जोबाखै संग्रामनि पार्ट हिसाबैसो अंग हिसाबै बिटिआरआ दिनै दाजादों आरो जोंहा बेखौ मोजाङै मावफुंनानै जुदि लानो हायोबा फैगौ 10 बोसोराव 15 बोसोराव भारत सरकारा आसाम सरकारा हिउमेनिटी ग्राउन्डआवनो बर'फोरनो ओरैनो जासिनो होनांसिगोन बड'लेण्डखौ नोंथांमोना लादो होननानै आरो बे थासारिया फैगासिनो दङ दा बेखायनो आङो बेखौनो खावलायदों स्ट्रागल संग्रामा दाबो जोबाखै दा बेनि थाखाय जोङो अराय सम रेडि थानांगोन 1 नम्बर बाथ्रा 2 नम्बर बाथ्रा साफ्रोमबो एबसुआ एक्सेप्ट खालामनांगोन येस जोंहा जेंना दङ जोंहा सोलोंथाइनि जेंना दङ हा हुनि जेंना दङ समाज बेबस्थायाव जेंना दङ दाबो जों रां राशि खामायनो हाजोबाखै हाबा हारिमुनि जेंना दङ खोमसि फोथायनायनि जेंना दङ उन्दै बैसोआव हाबा जानायनि जेंना दङ येस जेंना दङ खिन्थु आं एक्सेप्ट खालामगोन आं जेंनाखौ सुस्रांगोन दा साफ्रोमबो एबसुनियाव बे ब्रेनाव थानांगोन जेंनाया दङ खिन्थु बेखौ सुस्रांनो थाखाय आं दायित्वखौ दिनैनिफ्राय लाबाय बेखौ ब्रेनाव सोना लानांगोन जों आरो बे दायित्वआ जेब्ला नोंनियाव थागोन दिनै नङा गाबोन नों बेखौ सुफुंनो थाखाय सुस्रांनो थाखाय नों अराय सम नों रेडि थानांगोन बेखौ ब्रेनाव सोना लानांगोन नों येस जेंनाया दङ खिन्थु आं बेखौ सुस्रांनो थाखाय आं खुनुदिन फासया आरो दिनै एबसुनिफ्रायनो बयनिख्रुइ बांसिन लुबैयो रायजो राजा एक्सपेक्ट खालामो नङाबा एबसुनि अफिसाव मानो फैयो एलपि स्कुलाव बिजाब गैयाबाबो नोंनियाव फैयो साहित्य सभायावथ' थाङाना बहुद उनावसो थाङो गामियाव बिसि फिसाय बुलायदों एबसु अफिसाव फैयो मोसौ मासे गोमादों गामियाव एबसु अफिसाव फैयो बाइक गंसे गोमादों गामियाव एबसु अफिसाव फैयो कुइसन पेपार भुल जायो एबसु अफिसाव फैयो मानो फैयो बिकज बे खामानिखौ एबसुआसो मावो एबसुनिफ्राय गोबां एक्सपेक्ट दङ लुबैनाय दङ बेखौ गुबुन आफादाव मालाबाबो नागिरनानै थाङा आरो बेखौ एबसुआसो मावो होननानै मिथिगौ आरो एबसुखौ मानो गाज्रि मोनो रायजो राजाया कारना बेनो एबसुनिफ्राय लुबैनाया बारा दङ फिसा फिसा खोथायाव जोंखौ खुद्रियो खुद्रिनायनि कारना बेनो जोंखौ मोजां मोनो थारमान जोंनिफ्राय लुबैनाया बिराद बारा साननैसो जिरायना थाबानो नोंखौ बुङो एबसुआलाय मानो नायबाय थाखोब्रा मानो मावासै बिदि बुङो गुबुन आफादखौथ' रावखौबो बुङा
नङाबा बर' जातीयताबादि संगठनानो 40-45टा दङ रावखौबो रायखुमायो नामा एबसुखौ रायखुमायो कारन एबसुखौ बयनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आरो एबसुखौ बयनिख्रुइ बांसिन खामानि मावग्रा होननानै मिन्थियो आरो बेनि थाखायसो बे दुलाराय बर' फरायसा आफाद दा बेखायनो एक्सेप्ट खालाम येस जेंना दङ किन्तु बेखौ मावनो थाखाय आं रेडि जाबाय आं बेखौल' खावलायबाय जोबथारनायाव आं खावलायनो लुबैदों whatever you know it doesn't matter but how far I am ready to do that's the matter आं मा रोंगौ मा रोङा बे गिदिर बाथ्रा नङा नाथाय आं बेसेबां मावनो गोसो बेसो एबसुखौ लांगोन डिग्रिया लाङा मालाबाबो एबसुखौ डिप्ल'मा मालाबाबो लाङा नों बेसेबां लेखा गोरों बे मेटार नङा किन्तु आंहा बेसेबां जातिनि थाखाय मावनो गोसो एबसुनि थाखाय मावनो गोसो बेसो एबसुखौ दैदेनगोन गतिके बेखौ ब्रेनाव सोनानै ला आरो मोनसे बाथ्राखौ ब्रेनाव सोनानै ला that is mental exercise ब्रेनखौ बाहाय जेसे हागौ ब्रेनखौ बाहाय दा इलेक्सननि बोथोर जाबाय कुल नोंथाङा गुसु मेलेमजों बाहाय जेरैखि जाया सोलायनांगौथ' दा सोलायनांगौबा जों गासिबो बाहायजोब ससियेल मिडियाबो बाहायगोन जों आइ आफाजोंबो जों रायलायगोन फोरोंगिरिजोंबो रायलायगोन गुबुन आफादफोरजोंबो रायलायगोन गुबुन हारिजोंबो जों रायलायनानै जों बेखौनो बुंनि जोङो मोजां मोनसे थासारि दानि थाखा फैसानि नङा स्किमनि नङा जों अनलायनायनि रायजो दानि मोजां आदर्श गामि दानि मोजां जों सोलोंथाइनि थासारि दानि जौ जुवाखौ जों फोजोबनो नाजानि दा बे बाथ्राफोरखौ रायलायोबा रावबो गाज्रि मोना नाथाय जोंनि माखासे हान्जा दङ माखासे खुंथायगिरि बिथांमोना सानफ्रोमबो बेखौनो लुबैयो मानसि रायजो राजाखौ लिंनानै जुमाय बथल रानो बेंगुरा खालामो मेला खालामो थिका थुख्लि जासिफानानै अराय सम जों बेस्थ दोननानै गावसोर सासन खालामबाय थानो लुबैयो गामिया खिन्थु बायफ्लेजोब्बाय धंस जाजोब्बाय गामिया अनलायनाय गैला नांलाय खमलाय बारा जाबाय उन्दै गथ'फोरखौनो बिमा बिफाया कन्ट्रल खालामनो हाला मानो बिथांमोना दैलि बेखौनो फयलिं खालामगासिनो दङ बेखौनो देखायगासिनो दङ जायनि थाखाय जोङो गथ' गथायखौ दिनै बेंनो हायाखै बिमा बिफाया दा जोंनो थासारिसो नांगौ दा बेखायनो ब्रेनखौ बाहाय आं बेखौ खावलायदों मेन्टेल एक्सारसाइज एनि टाइम जानांगौ आरो नोङो मोजां बाथ्राखौ साननांगौ डिसिसन मेकिंआव लेट जानो नाङा आं बेखौ खावलायदों आरो खौसेथिया जोंनि गेजेराव थानांगोन नोंनि एसे गोरोन्थिनि थाखाय फैगौ इलेक्सनाव जुदि जों जेनोबा बेखौ किन्तु नोङो मालाबाबो सहायनो हानाय नङा दा बेखायनो एबसुनि गेजेरावबो आं बेखौनो खावलायदों आफादफोरनि गेजेराव आं बेखौनो खावलायदों माने खुस्थ' मस्तिष्क जों सान एसे कुल ब्रेनाव सान थारमाने थांनाय बाराव आं जि गोरोन्थिखौ मावबाय एबारबो बेखौनो मावफिनोबा किन्तु जोङो बिराद भुल जागोन आरो जोङो दिनै बे सोरबा माने जायनिखि समाजनि हेंथा मावगासिनो दङ जाय जोंनि डेभेलपमेन्टनि हेंथा मावगासिनो दङ जाय बिथांमोनखौनो जों अराय सम बुङो गाज्रि मावगासिनो दङ बिथांमोनखौसो किन्तु जोङो पारमिसन होनाय बायदि जागोन लाइसेन्स होनाय बायदि जागोन जोंनि एसे गोरोन्थिनि थाखाय दा बे गोरोन्थिखौ जाहाथे जों मावा आं बेखौ खावलायदों आरो जोबथा इलेक्सननि थाखाय आं बेखौनो बुंनो लुबैदों बे साइकेल रेलिनि गेजेरजों फैगौ जे इलेक्सननि बाथ्रायानो ओंखारखाबायबा आं जास्ट बेखौ बुंनो लुबैदों केलकुलेसनाव जों मालाबा भुल जानो नाङा दुलाराय बर' फरायसा आफादा आरो जाय केलकुलेसनाव थिग जागोन हिसाबाव जाय थिग जागोन बे देरहागोन आरो बेनि थाखाय आं खावलायदों दा जोंहा बेसेबां गामियाव बेसेबां जनसंख्या दङ बेसेबां कमिउनिटिनि मानसि दङ जों बिथांमोननि भटखौ बेसेबां मोननो हागोन जों बेसेबां दङ बे गासै बाथ्राफोरखौ नों दिनैनो स्ट्र' खालामनानै हायाबा मुखस्थ' थायाबा नोंनि इलेक्सन गेलेनायाव बारा लाब जासिनाय नङा दा आं बेखायनो खावलायदों केलकुलेसनखौ मोजाङै खालाम आरो बेजोंसो जोङो फैगौ समाव आगबारि लाङोबा जोंहा साक्सेसआ फैगोन आं जास्ट बेखिनि बाथ्राखौल' बुंबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम दिनै खामानि मावनायनि उनाव बिदाय होनाय सोदोबखौ आं सैज' खालामनो हायाखै आं दाखालि जिल्लायावबो आंखौ बिदाय होबाय किन्तु मालाबा आं बे जोंनि अफिसजों फैफ्लांबा गारिया दाबो एबसु अफिसावसो हाबो थारमाने बिनि उनावसो आं सानबाय आंथ' एबसु नंला आंनि गारिया मानो बेयाव हाबो आंनियाव बे कुइसनाव फैबाय थायो थारमाने दा बे एबसु होननाय बे एम्फौआ बे बेरामा आंनिफ्रायबो खारनो बिराद टाइम नांगोन थारमाने दा बेखौ गोलाव सम लागोन दा बे समावनो माबा मोनसे गिदिर बिबान हयथ' जोंबो लाहां जागासिनो दङ हयथ' बियो फैगोन BTR नि दाखालि बर' पिस एकर्डजों लोगोसे बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायबो मोनसे काउन्सिलनि बाथ्रा फैबाय थादों नोंथांमोना हयथ' खोनादों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दा हयथ' बेयाव बिबानखौ रुजुननांगौनो होननानै जों खोनादों दा हयथ' बे बिबाना नैबे बिलजोंनो फैगोन होननानै खोनादों दा बे फैनाय लोगो लोगो हयथ' होजों थानाय बर'फोरनि थाखाय जोंबो मावनांगौ जासिगोन दा बे थासारिया आंनियाव फैनानै दङ दा बेखायनो गाहाम हामलायनाया आंनियाव थाबाय सम BTR ओनसोलाव फैयोबा एसे रावफोरखौ होलायबा माथो होयोबा गोजोनगोन दा आं बेखिनि थाबाय हयथ' भेरगाव ओनसोलाव आंनि बेनो जोबथा हयथ' लेक्सार जासिगोन
इलेक्शननि खोथाया एसे आलादा देसन मन मोना लिंबा मालाबा फैनो हागोन खिन्थु एबसुनि मिटिं हिसाबै हयथ' बेनो लास्ट जासिगोन आंनि दा बेनि थाखाय गुड बाय धन्यबाद